बिग ब्रेकिं निउज Nlfb हान्जानिफ्राय बोखारजानाय सुबुंफोरा आथिखालाव आयेन बेरेखायै रां दाबि खालामनानै दुंहाव थासारि खालामग्रा साद' लाइमोना आसाम पुलिसनि आरो आसाम सोरखारनि आखायाव सारेन्डार खालामनो थाखाय थियारि जाबाय होननानै खौरां मोननाय जादों। आथिखालाव आयेन बेरेखा खामानि मावग्रा साद' लाइमोना भालुकपुंनि अरनबारियाव दं होननानै खौरां मोननाय जादों। Nlfb हान्जाजों बोखारजानानै अरनबारियाव खारखोमानानै थानाय साद'आ सारेन्डार जासिगोन। सारेन्डार जाग्रानि मुङानो जादों गेवलां बसुमतारी, गुबुन मोनसे मुं बि गनायथि, सनितपुर जिल्ला। थारुन बसुमतारी, गुबुन मोनसे मुं बि थैथां, क'क्राझार जिल्ला। जिसया बसुमतारी, गुबुन मोनसे मुं बि जोंलां, चिरां जिल्ला। गिबियन बसुमतारी, गुबुन मोनसे मुं बि गोरान, सनितपुर जिल्ला। बिराय नार्जारी, गुबुन मोनसे मुं एन बोथोर, चिरां जिल्ला। अलसन बसुमतारी, गुबुन मोनसे मुं सेरफां, चिरां जिल्ला। खुलुमबाय। जोङो Nlfb आफादनिफ्राय दिसास होजानाय सोद्रोमाफोर, ओमफ्राय जोंखौहाय दा गोबां पुलिसफोर नागिरबाय थादों। गतिके जोंखौहाय गोदान आफाद दानो नागिरदों होननानै माखासे सुबुंफोर बानसावनानै जोंखौहाय बेफोरबायदि नागिरदों। गतिके जोङो बेफोरबायदि जेबो खालामाखैमोन, खिन्थु गावखौ बासायनो थाखाय जों दा हाग्राबारियाव दं। गतिके जोङो गावखौ गथायनो थाखाय जों दा प्रखाखननि मानसिफोरजों रायलायदों। गतिके जोङो दा ओंखारलांनो नागिरदों। जुदि जोंहा जाहाथे जेबो खैफोद आफोद फैया रावनिबो, बेनि थाखायनो जों दा हाथियार गथायनानै जों न'आवहाय गोजोनै थाहैनो थाखाय सावरायबाय थादों।